समष्टिनि बिथां महेश्वर बर' ओनसोलनि जों बयनिबो थाखाय बे मोनसे खोब गोग्गाथाव बाथ्रा बेवहाय धोरोमारि बिथिंखौ लानानै थानसालि महरै जि सिबिबोदों बियो 50 बोसोर आबुं जाबाय आरो 50 बोसोर आबुं जानायनि जुनै जों दिनैहाय बेवहाय सनाथि मायथाइ फोरबो खुंनो हादों। बे जों बयनिबो थाखाय देरगाथाव बाथ्रा। दिनै बेवहाय धोरोमनि सायाव जिथु सावरायनाय लादों आंखौबो सावरायगिरि हिसाबै बिबान होदों। अबयसे आं मोनथियामोन आं ओरैनो नुजाफैनांगौ नालाय नुजाफैनांगौ ओंखायनो नुजाफैनानै थांगोन आं मा बुंनो होबा बिदिनो फांफोर खोथा बुंनानै थांगोन नङा एसे किन्तु बेवहाय फैनानैसो आं दा मोजाङै नायदों हाबाफारिखौ जे बाथौ धोरोमनि सानथौनि सायाव बे सावरायमेल आरो आंखौबो सावरायगिरि हिसाबै बिबान होदों। दा बाथ्राया जाहैबाय जोंनि बाथौनि सानथौ होननानै बुङोब्ला बियो जोबोद गोथौ आरो मोनसेया जाहैबाय हाजार हाजार बोसोर सिगांनिफ्रायनो बे बाथौ धोरोमा बाथौखौ सिबिनाया जोंनि बर' हारियाव दंबोबाय थायो आरो जोंनि गासै बर' सुबुं जिउनि गुदियानो बाथौ। ओंखायनो बे बेलायाव बिनि सोमोन्दै मोनथिनांगौआ बा सोरनोबा फोरमायनो हानांगौआ एथ' गोरलै बाथ्रा नङा आंनि थाखाय। जिहेतु आङो गुबुन गुबुन फिल्डआव थानानै फोथाराव थानानै खामानि मावबोदों। ओंखायनो बे दिनै धोरोमनि बेलायाव बेबायदि आंखौ सावरायगिरि हिसाबै बेवहाय बिबान होदों बे हिसाबै नोंथांमोननो आङो बेखिनिसिम धोरोम